हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, नोंसोरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा भिडिअखौ नायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर। जोंना कास्टम URL होनोब्ला गोबाङानो जोंनि इउटुबारफ्रा मिन्थिगौ जानो हागौ बा मिन्थियाबो जानो हागौ लोगोफोर। जाय मिन्थिया नोंथांमोनाबो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। आं बे भिडिअआव माने कास्टम URLखौ जोङो माबोरै सोलायो, जोंना जुदि चेनेलखौ जोङो चेनेलनि नामखौ गोदान सोलायबाय थायोब्ला लोगोफोर जोंना कास्टम URLखौ सोलायनांगौ गोनां जायो, नङाबा जोंनि चेनेला भाइराल जानायनि बिराद खम जायो लोगोफोर। माने जोंनि चेनेला माने भाइराल जानाया बिराद गोबावजोंसो जायो लोगोफोर। ओंखायनो जोङो कास्टम URLखौ जोंनि थाब सोलायनानै लानाया मोजां। जुदि नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ जुदि नोंथाङा दस्रा चेनेल नाम लाबायबा नोंथाङा बै फुराना कास्टम URLखौ नोंथाङा सोलायनानै लादो। दा बेखौ माबोरै सोलायो लोगोफोर, आं बे भिडिअआव देखायगोन। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोफोर। फैदो बिदिब्ला आं दा कास्टम URLआ माखौ होनो आं दा आंनि क्रोम ब्राउजाराव थांनानै दिन्थिदिनि लोगोफोर। दा कास्टम URLखौ बोरै सोलायो होनोबा नैबे ब्राउजाराव लाबोदो लोगोफोर। बेयाव सार्च खालामदो इउटुब स्टुडिअ। लोगोफोर, जोंना मा जायो, माखासे मानसिफ्रा चेनेलखौ दस्रा नाम लासै, उनावहाय दस्रा नाम सोलायसै लोगोफोर। ओंखायनो जोंना मा जायो, कास्टम URLआ बै फुराना नामासो थाबाय थायो लोगोफोर। दा बेखौ बोरै चेन्ज खालामो आं नोंसिनो बिनि सायाव भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन। नै दा फैदो बिदिब्ला आं दा बेयाव सार्च खालामसै इउटुब स्टुडिअ नै फैखाबाय। दा आङो बेखौ डिस्टर्ब मड होनानै लासै, नैबे डिस्टर्ब साइड मडखौ बेखौ होनानै लानांगौ लोगोफोर। नैबे बुस्थुखौ होनानै लानांगौ नोंना, होनबाना कम्पिउटार मड जानानै थायो आरोखि ना। बेखौ बयबो मिथिखागौ जानांगौ। दा नैबे साइन इनआव होनोसै लोगोफोर। नै दा बेयाव आंनि माने इउटुबनि माबाया गेवसिगोन आरोखि बेयाव। ओमफ्राय कास्टम URLआ बबे जायगायाव थायो आं नोंसिनि खोन्थानो लोगोफोर। जायफोर मिन्थिया नोंथांमोनाबो बानायनानै लादो। माने कास्टम URLखौ सोलायोबा नोंथांनि चेनेला भाइरेल जानायनि बिराद चान्सआव थायो आरोखि लोगोफोर। जायफोर मिन्थिया नै कास्टम URLआ बबे जायगायाव थायो लोगोफोर, आं नोंसिनो खोन्थानोसै। नै बेनो जाहैबाय कास्टम URL। नै लोगोफोर, आं नोंसिनो बोनां खोन्थानो नै बाहाय क्लिक खालामनांगौ। नै बाहाय एलायनो कास्टमाइजेसन लिरनाय ओंखारबायना नै लोगोफोर। कास्टमाइजेसनाव लिरदो, ओमफ्राय नै बाहाय थांदो नै लोगोफोर। नैबे ब्रेन्डिं नैबे लायट एलायनाय लोगोफोर। नैबे बेसिक इनफर्मआव फैफिननांगौ जोंना, नैबे बेसिक इनफ'आव। दा बेसिक इनफ'आव फैयोबानो बेयाव नोंनि जेनेबा बेयाव नोङो मा सोमोन्दै, नोंनि चेनेला मानि रिलेटेड बेखौ लिरनानै लादो नोङो डिसक्रिपसनाव एबाउटआव। आरो लोगोसे एडिट लेंगुवेज बेखौबो सेलेक्ट खालामजायो। नै लोगोफोर एलायनै जोंना कास्टम URL नै बाहाय नुबायना कास्टम URL। नै लोगोफोर, जोंना मानो होनोबा जुदि नोंथांनि चेनेला जुदि माबायाखैबा, फुराना नामानो थाबाय थायोबा, नै दा आंना अलरेडि सोलायखानाय लोगोफोर। नैलाय इउटुब बड' आर्टेक लोगोफोर। सिगाङाव आंनाबो दस्रा नामसोमोन, बड' आर्निं एप्ससोमोन। दा नै आंना बड' आर्टेक जाबाय लोगोफोर। आङो माने बेखौ सोलायनानै लाबाय। नोंथाङा बेखौ सोलायनोबा मारै सोलायो होनोबा नैबे डिलाइटआव होदो, बेखौ दानदो लोगोफोर। बिनि उनाव नोङो गोदान माबानानै सोलायनानै लादो आरोखि ना। नै बाहाय थुनानै लोगोफोर, नोंसोरो बुजिखाबाय जानांगौ। आरो नै जोंना एडिट लिंक, नोंथाङा जुदि नोंथांनि दस्रा चेनेल दङबा नैबे एड खालामनानै लादो लोगोफोर। नै बेयाव एडिट लिंक दंखायो नै बाहाय। दा कास्टम URL सोलायनो थाखाय जोङो बिराद गोरलै आरो बिराद इजि लोगोफोर। आरो कास्टम URLखौ जोंनि जेनेबा 20-30 साबस्क्राइबार गोनाङा मोना लोगोफोर। माने 20-30 साबस्क्राइबार गोनाङा कास्टम URL मोना। मानो होनोबा बिसिना चेनेला गोदानसो। खमसे खम कास्टम URL मोननो थाखाय, चेन्ज खालामनो थाखाय जोंना मा जानांगोन, 100 साबस्क्राइबार जानांगोन लोगोफोर। 1000 साबस्क्राइबार जालायलायनाङा, 500 साबस्क्राइबार जालायलायनाङा। जोंना 100 साबस्क्राइबारजोंनो जोङो कास्टम URLखौ चेन्ज खालामनो मोनो। आरो कास्टम URLखौ नोङो गोसोबायदि होना लानो हायो। नै दा आं बे बड' आर्टेकनि जायगायाव दस्रा नामबो लिरनानै लानो हायो लोगोफोर। नै बाहाय नैबे जायगायाव आङो दा दस्रा नामबो लिरनानै लानो हायो आरो दस्रा नाम चेन्जबो सोलायनो हायो। नोंना जुदि चेनेला नोङो चेन्ज खालामाखैबा, नोंना जेनेबा नों चेनेलखौ चेन्ज खालामबाय आरो नोंनि चेनेला बैहाय दस्रा नाममोन, ओमफ्राय नैबे दा दस्रा नाम लाबाय होनबा नोंना कास्टम URLआ चेन्ज जानानै थाया लोगोफोर। बेखौ सोलायनानैसो लानांगौ गाव गावबागावनो। दा नोंथांमोनाबो बुजिबाय जानो हागौ लोगोफोर, कास्टम URLखौ सोलायनायनि थाखाय जोङो अबे साइडआव फैनांगौ। दा आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोनाबो जाय बुजियाखै, जाय कास्टम URL सोलायाखै, सोलायनानै लागोन एबा
खालामनानै लागोन लोगोफोर। कास्टम URL सोलायोबा नोंथांनि चेनेला सानसे नङा सानसे भाइरेल जानायनि चान्सबो दङ लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। दा आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथाङा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसनखौबो अलाव थुनानै लादो। दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। थेंक इउ।